don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. 6 feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty, I have a sense of urgency. A message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with, now they looking nervously. And I don't really care what you think of me respectfully. You can kick rocks if you think you're fucking better, see. I will outwork you, turn you to an enemy. Hurt you so bad that you're gonna need some therapy. I got the motherfucking recipe, I've been cooking up hits, I'ma leave a legacy. You'll be looking small when you're standing right next to me. I'm 5'10", bitch, but I'm 10 feet next to me. I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yeah, I'ma do it my way. My way, so you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yeah, I'ma do it my way. जों दा माने रेस्टुरेन्टआव दं आरो उदालगुरियाव दङ नै जोंना ब्रादारा मोनफैबाय बेनिफ्राय चेनेलना मा नाम मोनलाय चेनेला जाबाय आंना बुद्धेश्वर फिल्म प्रडाक्शन ओमफ्राय माने फार्स्ट टाइम एबारसो फार्स्ट टाइम ना नोंना फार्स्ट टाइम शर्ट मुभि बानायलांबाय थागोन आरो ना नोंनि प्रडाक्शनाव माने मनिटाइज खालामनो रोङाखै जाहैदों आरो ना माने रोंबाबो एसे नार्भास जायो नालाय दा बेनिखायनो जोंनाव फैनो नागिरदोंमोन बियो खिन्थु आङो उदालगुरियाव एसे खामानि दंमोन नालाय उदालगुरियाव फैबाय आङो बेनिफ्राय आं खालामना होनसै दायो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दा बेनो आरोना माने जों गाव गावबागाव खालामनानै लाब्लाबो मोनसे नङा मोनसे मिस्टेक जायो नोंथांमोना बेफोरबायदि मिस्टेक खालामोब्ला गुगल पिन कड फैनायफ्राव एसे प्रब्लेम जायो आरोना दा बेनिखायनो मोजाङै खालामनांगौ डिटेल्सफोरखौ मोजाङै होनांगौ एड्रेसफोरखौ ओमफ्राय ब्रादारना ओरैनो नङा बयनि आंना जाबाय राङापारा माने राङापारानि आरोना सनितपुर डिस्ट्रिक्ट राङापारा बुद्धेश्वर फिल्म प्रडाक्शन माने वाट्स टाइमा कमप्लिट जाबाय कमप्लिट जाबाय दा भिडिअबो मोनसे होना दोनदो आरो नेक्स्ट फैगासिनो भिडिअ शुटिं जोब्बाय दा एडिटिं सोलिगासिनो मनिटाइजआ अन जाबा आं दा बेखौ होनोसै आरो माने आं बारा मोजां इउटिउबनि बागै बेखौ मिथिया दा बेखौ आं बानायनो थाखाय होदो आरो बेनोसै दा बेनो आरोना लोगोफोर आं माने सिगां समनिफ्रायनो गोबां मानसिफोरखौ हेल्प खालामबोबाय दा नोंथांमोनाबो आंखौ जेसेबां हायो सापर्ट खालामनानै जाबाय लोगोफोर नोंथांमोना मनिटाइज एप्लाइ खालामनो थाखाय नैबे क्रोम ब्राउजाराव फैबानो जाबाय क्रोम ब्राउजाराव फैदो बेनिफ्राय नोंथांमोना डेस्कटप साइट गैयाबा नैबे टिसिनाव थुनानै नै डेस्कटप साइट खालामनांगोन नैबेहाय ब्लु टिप नुदों बेहाय क्लिक होनांगोन आरोना दा जोंना डेस्कटप साइटखा नालाय जुदि नोंनिया नैबे चेनेलाव माबा मोनसे प्रब्लेम दंब्ला नैबे डाशबर्डआव नुजाखागोन नैबे गोजौआव नुगोन आरोना बेहाय नटिफिकेसन फैयो कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइकफोर दंब्ला बेहाय नुजागोन आरो दा बिनिया जेबो गैया गासिबो अके बेनिफ्राय अके नालाय जोङो नैबेहाय नायनोसै नोङो जुदि सोरनोबा माने कपिराइट क्लेम हरनोबा नैबे बिनिफ्रायनो हायो नैबे कपिराइट लिरनाय दंखायो नोंनि भिडिअखौ सोरबा माने रि-आपल'ड खालामोब्ला नोंनि चेनेलनिफ्राय डाउनल'ड खालामनानै गावनि चेनेलाव हगारोब्ला नों बेखौ कपिराइटबो होनो हायो दा बेखौ जोङो खालामथ'वा जों दायो माने मनिटाइज खालामगोन नैबेहाय एसआव फैबाय जोङो मनिटाइजेसनाव
बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन वाच टाइमाथ' कमप्लिट जाजोब्बाय बिनिया नै 3896 बे साबस्क्राइबार बेनिफ्राय वाच टाइमखौ नायनो हागोन 4000 जोङो कमप्लिट खालामनांगौ नांगौ सिबांनि बांसिन जाबाय बिनिया बेनिफ्राय 0 एक्टिभ कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक माने जेबो गैया आरोना स्ट्राइकफोर जेबो गैया बिनिफ्राय नैबे राइट चेन जेबो गैयिनि थाखाय दा नैबे 2 स्टेप भेरिफिकेसनखौ अपेन खालामाखैमोन बियो 2 स्टेप भेरिफिकेसन अपेन खालामब्लासो नैबेहाय एप्लाइ नाउ अपसना फैयो दायो माने 2 स्टेप भेरिफिकेसनखौ अन खालामनानै लाग्रोनोसै जोङो बेनिफ्राय नै 2 स्टेपआव फैबाय बेनिफ्राय कन्टिनिउआव थुदो कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगो बे डाइरेक्ट माने गुगोलाव लानानै थांगोन गुगोलनिफ्राय बे नै नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय माने पासवर्ड बिदों जिमेइलनि पासवर्ड बे जिमेइलनि पासवर्डखौ होनांगोन आरोना जों बे जिमेइलनि पासवर्ड होनानै नेक्स्ट होनानै लाग्रोनोसै दायो जोङो पासवर्डखौ होखांबाय बेनिफ्राय नेक्स्ट होनोसै जोङो बेनिफ्राय दसे लडिं जायो लडिं जानायाव एसे टाइम लायो बे 2 स्टेप भेरिफिकेसनखौ नोंथांमोना खालामनानै लाथा 2 स्टेप भेरिफिकेसन खालामोब्ला माने मोजां आरोना नोंनि जिमेइल आइडि माने सिकिउर जायो दा नोङो 2 स्टेप भेरिफिकेसन खालामाब्ला गुबुननि डिभाइसआव लगइन खालामनो नागिरोब्ला माने नोंनाव OTP फैग्रोगोन आरोना नों येस खालामब्लासो गुबुननि मबाइलाव लगइन खालामनो हागोन दा नोंथांमोना बेखौ खालामनानै लाब्लानो जाबाय आरोना बेनिफ्राय कन्टिनिउ होबाय बेनिफ्राय जों दा कलजों खालामगोन आरो बेहाय फन नाम्बार होनोसै जोङो जिमेइलाव थानाय फन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय कलाव होनानै नोंनाव OTP बेखौ खोन्थागोन बेखौ होब्लानो जाबाय नोंथांमोना नैबेहाय बेनिफ्राय लोगोफोर सेकेन्ड स्टेपआ डान जानो थाखाय 6 घन्टा टाइम लायो बेनिफ्राय आं YT स्टुडिअ'आव खुलिफिनबाय YT स्टुडिअ'आव खुलिनानै देखायनोसै नोंथांमोननो नायनो हागोन नोंथांमोना नैबे मनिटाइजेसन अपसनाव थांबाय नैबे गाहायनियाव बे मनिटाइजेसन अपसनाव थांबाय नै सेकेन्ड स्टेपआबो डान जाबाय दायो थार्ड स्टेपआ माने इन प्रग्रेस जानानै दं आरोना बेबो जागोन माने हारसिंनो जाखायो आरो सेकेन्ड स्टेपआ डान जाब्लानो थार्ड स्टेपआ जायो आरो बेनिफ्राय भिडिअखौ मोनसे नैबे कन्टेन्टआव थांनानै नैबेहाय नामाव थुनानै बेहाय गाहायाव मनिटाइजेसननि अपसन फैगोन नैबे पेन्सिलाव थांनानै बेखौ अन खालामजोबबानो जाबाय आरोना नैबेहाय माने मोनसे अपसन फैगोन मनिटाइजेसन माने दायो जाब्लाथाय आरो जाखाबायखौनो होनदो दायो टाइम लागोन सानथाम लायो